खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननो बिटिआरनि चिरां जिल्लानि मोनसे जोबोर गोनांथार लामानि सावगारिखौ दिन्थिनो नागिरदों। बे लामाजों सानफ्रोमबो गोबां गेदेर फिसा गारिया थांलाय फैलाय खालामो। बे लामाखौ बिटिआरल' नङा, दुलाराय आसाम आरो दुलाराय भारतनि सुबुंफोरानो मिन्थिगौ। बे लामाया जादों 31C नं हादोरारि राजा लामा चापागुरिनिफ्राय साहा फारसे थांनाय लामा। बे लामाजों थाङोब्लानो हाग्रामा ब्रिज दैजिं फेस्टिभेल जाग्रा थावनिखौ सहैयो। दिनै बे लामानि हालोदा जोबोर गाज्रि जानानै दङ। नोंथांमोना नायलांदो माबायदि लामानि थासारिया जानानै दङ, माबायदि हालोदाव गारिफोरखौ बारलांनांगौ जानानै फैयो। नायदो नोंथांमोना माबायदि लामानि थासारिया हाखर जाजोबनानै दङ। साखा खब्रै गारि, अट' रिक्शा, बाइक, स्कुटि आरो गुबुन गुबुन गारिफ्रा बे लामाजों खारनांगौब्ला जोबोर जेंना जानानै फैयो। लामायाव ना गुरजानाय, ना सारजानाय हाखर जादों। जेनेबा लामा नङा, दंग', फुख्रि एबा बिलोसो। दान्दिसे अखा हाब्लानो लामायाव दै ज' जानानै थायो। गेदेर गेदेर हाखर जाजोबदों बे लामायाव। नायदो नोंथांमोना लामानि हालोदा माबायदि जानानै दङ। भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हागोन माबायदि जादों। बे लामाया जोबोर गोनांथार, मानोना बङाइगाव सोहोरनिफ्राय थोंजों साहा थानाय गोबां गामिनि थाखाय मोनसेल' राहा लामा। चिरां जिल्लानि साहा ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिल्ला सदर, काजलगाव, बङाइगाव सोहोर, बङाइगाव रेलवे स्टेशन आरो राजालामा गाखोनोब्ला बे लामाजों फैनांगौ। ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोर जेंना जारलायाव दङ। थांलाय फैलाय लामाया मोजां नङिनि थाखाय काजलगाव रायजोआरि सावस्रि फाहामसालि आरो बङाइगाव सोहोराव थानाय सावस्रि फाहामसालिफोराव बेरामि एबा जब्रा जानायखौ लाबोनांगौआव गोबां जेंना जायो। सम मथै थावनिसिम सफैनो हानाया जेंना जानानै फैयो। गोरबोआव थानाय बिमाखौ सोहोरनि सावस्रि फाहामसालियाव देहा फाहामथाय होनांगौआ बे लामानि थाखाय जिंगा सिनांगौ जायो। ओनसोलनि रायजो राजाफ्रा थाबै बे लामाखौ फाहामफिननांगौ होननानै सोरखारखौ खावलायदों। नोंथांमोनाबो बे लामाजों थांनांगौब्ला 100 खेब सानग्रोनासो थां, मानोना लामानि हालोदा जोबोर गाज्रि थासारियाव दङ। लामा गेजेर गेजेर गेदेर गेदेर हाखर जानायफ्रा जोबोर जेंनायाव खोख्लैदों। बे लामाया जोबोर गोनांथार लामा आरो बे लामाजोंनो बङाइगाव सोहोरनिफ्राय साहा ओनसोलनि थानाय गोबां गामिनि रायजो राजाफ्रा थांलाय फैलाय खालामनो गोनां जायो। आरो बेखायनो बे लामाया मोनसे गोनांथार लामा, जाय लामानि जेंनाया दिनै ओनसोलनि रायजो राजाखौ जिंगा सिहोदों, साननो गोनां जादों। थांलाय फैलाय लामायाव जेंनाया नुजादों। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।